बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गामि थिसननांगौ, समस्ति डिलिमिटेसन खालामनांगौ आरो बे काउन्सिलखौ पुर्नांग मर्जादा होनांगौनि बेलायाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङमोन आरो गुबैयै राभा हासं अट'नमास काउन्सिलाव बे जेंनाया नुजादों। राभा हासं काउन्सिलाव 735 गामिफोरजों बे काउन्सिला जादों, खिन्थु बिनिनो 301 301 आधा गामियानो बर' गामि, रेभिनिउ गामि। दा बे बर'फोरनि पलिटिकेल राइट, बिसोरनि जि कनस्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा, बिसोरनि जि सोलोंथाइ, हा हुनि मोनथायनि बाथ्रा, बिसोरनि सामाजिक आरो अर्थनैतिक रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो सावरायदों। खारन बिकेडाब्लिउएसिआव थिसननो थाखाय बे एकर्डआव मोनसे दङमोन जे एक्जिस्टिं काउन्सिलफोरजों कनसाल्टेसन खालामनांगौ। मिसिं काउन्सिला आपत्ति गैया, टिवा काउन्सिला आपत्ति गैया। राभा हासं काउन्सिला सिक्स सिडिउल जागोन बयबो दाबिदों, जोंहाबो बेयाव बुंनो गोनां गैया आरो बे ट्राइबेल इउनिटिनि बाथ्रा, खिन्थु माला जाहैगोन, माला मोनहैगोन बेखौ रावबो बुंनो हाया। आसाम सरकारा बुंदों जोङो सिक्स सिडिउल बानायगोन, भारत सरकारा माने बिनि सायाव गोसो होदों होननानै बुंदों, खिन्थु माला जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा दिनै जिहेथु राभा हासंनि 301 गामिखौ बर' कछारि काउन्सिलाव नटिफाइ होनांगौ, राभा हासंनि राभा सुबुंफोरा, राभा अर्गेनाइजेसन, राभा दैदेनगिरिफ्रा बेखौ कुइसन खालामदों जे बेखिनि गामिया जुदि थाङोब्ला जोंनि सिक्स सिडिउला जानाय नङा। खिन्थु जोंबो बुंदों जे जोङो जिहेथु नीलाचल दाबिदोंमोन, दा बर' कछारि काउन्सिल जाबाय आरो बे नीलाचल आरो बर' कछारि काउन्सिलखौ एक्सक्लुसिभलि बर'नि थाखाय दानाय जादों आरो बर'नि अधिकार, बर'नि थामोन्था रैखाथिखौ नोजोर होनानै दानाय जादों। दा बेखायनो बर' कछारि काउन्सिलाव बयबो ज' थानो लुबैयो। बे जोंनि मोनसे अधिकारनि बाथ्रा, बे मोनसे जोंनि इयुननि हारि थांना थानायनि बाथ्रा। दा बेयाव बे जि मोनसे जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय मानगोनां आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा लिंदों, जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दङमोन, बर' कछारि काउन्सिलनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी दङमोन, इउबिपिअ दङमोन, एबसु दङमोन आरो बर' कअर्डिनेसन कमिटि राभा हासं ओनसोलनिफ्राय 12था अर्गेनाइजेसना बेयाव बाहागो लादों। सावरायनायाव माखासे डिसिसन जादों, नेक्स्ट लेभेलाव डिसकासन खालामबावगोन। बेयाव मोनसे वार्किं कमिटि बानायनाय जादों, फ्राय 10-12 जननि वार्किं कमिटि आरो बेजों राभा हासंनि बर'फोरनि पलिटिकेल, ससियेल, इडुकेसन, इक'नमिक आरो कनस्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय बा बर' कछारि काउन्सिलाव थिसननांगौनि थाखाय बे वार्किं कमिटिया खामानि मावगोन आरो सिक्स सिडिउल भबिसतआव दायोब्ला जाहाथे बर'फोरनि राइट्स आरो प्रिभिलेजआ खुनु कारनाव खर्ब जाया। फार्स्ट आरो प्रायरिटि जोंनि प्राइमारि एक्सन आरो इनिसियेटिभा जाबाय बर' कछारि काउन्सिलाव राभा हासंनि बर'फ्रा थानो मोननांगौ आरो थानायनि थाखाय गिबि मन्थ्रिजों रायज्लायदों, गिबि मन्थ्रियाबो बे बिथिङाव।